बे समाव सासे फरायसानि दुखुनांथाव खौरां। बिमा बिफानि अननाय आरो जोथोनाव लाइमोन बैसोआव आगान होबोबायमोन दानसोरां बसुमतारी मुंनि सासे लाइमोना। चिरां जिल्लानि बिजनी हालामनि सिङाव थानाय दुब्रुबारि गामिनि मंगल आरो रमिना बसुमतारीनि फिसाज्लामोन दानसोरां बसुमतारीया। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि कलेज फरायफुनाय समावनो हरखाब दानसोरां बसुमतारीया देहानि जेंनायाव गोग्लैयो। नंगौ, 2021 मायथाइयाव मेट्रिक आनजादखौ उथ्रिनायनि उनाव कलेजाव मुं थिसनबायमोन दानसोरां बसुमतारीया। नाथाय बेनि उननिफ्रायनो दानसोरां बसुमतारीया देहानि जेंनाजों भुगिनांनानै सोलोंथाइनि फारसे आसखान्दा जानानै थायो। बबेखानि लाइमोन दानसोरां बसुमतारीनि देहा हालोदा दायो जोबोद गाज्रि हालोदाव दं। गोरिब नखरा फिसाज्लानि देहा हालोदखौ मोजाङाव लाबोफिननो थाखाय गोबां फाहामथाय होसेयावबो दायो मोजाङाव फैफिनाखै। बेनिखायनो रांखावरिनि आंखालाव गोग्लैनाय दुखुथिया नखरा दानसोरां बसुमतारीनि थाखाय बे समाव रायजो राजानिफ्राय मदद हास्थायदों। दखना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दखना, जोमग्रा सादोर, ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम, आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।